जेम्स बसुमतारिया इएम मोननाया 100% फानिराम ब्रह्म 12 नंनि सिमा बियाबावबो दिनै बिपिएफ दोलोनि मोनबा गेरान्टि आसनिखौ रायजो राजाफोरनो गथायो। बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय रायजो राजानिसिम मोनबा गेरान्टि आसनि रादाय होनायखौ मैया चिरां जिल्लायाव 13 चिरां आरो 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबाव मुलाम्फागिरिफोरनो गथायनायनि उनाव दिनै 12 नंनि सिमा बियाबाव बैफोर आसनिखौ मुलाम्फागिरिफोरनो गथायो। कयला मयलायाव बाजाराव इएम फानिराम ब्रह्म, एमएलए जेम्स बसुमतारि, बिपिएफनि गोबां दैदेनगिरि मावख'गिरि आरो रायजो राजानि नुजाथियाव जेखौ इएम फानिराम ब्रह्मआ रादाय होनाय बायदि खामानि मावबाय आरो मोनथावनाफोर मुलाम्फागिरिफोरनो बैफोर आसनिनि गेजेरजों गथायबाय जायखौ बयबो मुलाम्फागिरिफोर गोजोनदों होनना फोरमायो। जों जेखौ बुंदों बा हाग्रामा सारा जेखौ बुंदों जे मोनबा गेरेन्टि जे सारा बिटिसि ओनसोलाव जोंनि बे मोनबा गेरेन्टिखौ जे होनाय जादों आरो जोङो जिखिनि जों गेरेन्टि होदों आरो बे गेरेन्टिफ्रा आं मिथिनायाव दिनै बे गेरेन्टिखौ मोननानै रायजो राजाफ्रा खोब मोजां मोनदों आरो खुसि जादों आरो दिनै जोङो नुदों हाजार हाजार मानसिफ्रा दिनैहाय बे जोंनि माने मोनबा हाग्रामा सारा होनाय जिनाखि गेरेन्टि बे होनाय बिथिङाव नुजाफैदों। जोंनि उद्देस्यआ बिपिएफ दोलोनि नितिया बे नङा। जायफोर मोननांगौ दङ, जायफोर मोनगोन मोनथावथाव दङ, बिसोरो जेखि जाथियानो जाया मानो बिथांमोननो बे अनसुंथाइखौ होनाय जागोन आरो होनाय जादों। मोनसिगोन माने हाग्रामा सारा मोनसे समाव खोथा होखादोंमोन, जोंहा बिसास दं, जोंहा मिथिलायनायबो दं, दा बेखौ बुंजानाय नङा, खिन्थु मोनगोन, मोननाया जे 100% बे नंगौ।